MLA सारा नैबे इस्लामपुर टु थाइजौगुरि लामाखौ ओपनिं खालामफैदों। फरायनानै नायदो नै। रबिराम MLA सारा दिनै बेखेव फैबाय MLA फान्डनिफ्राय। नैबे थांनाय लामाफोरजोंनो नैबे मानसिफोर दङ। আৰু ময়ো ৰাজ্যৰ লগত মানে অসম কি চলি আছে আপোনাৰ নতুনকৈ কিবা এজেণ্ডা আছে? অসম বিধানসভাত চাওক, আমাৰ অহা 12 তাৰিখে বাজেট প্লেচ কৰা হ'ব আৰু এই বাজেট প্লেচ কৰাৰ পাছত মোৰ সমষ্টিৰ উন্নয়নৰ কাৰণে মানে কি আমাৰ দাবী দাৱা কৰাৰ প্ৰয়োজন আছে সদনত মই উত্থাপন কৰাৰ ব্যৱস্থা কৰিম। কেইটামান মেজৰ ইছ্যু আছে। মোৰ এই ইছ্যুবিলাক মই সুবিধা পালে এছেম্বলিৰ মজিয়াত উত্থাপন কৰি পেলাই চৰকাৰৰ দৃষ্টিগোচৰ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে মই সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে মই অলৰেডি প্ৰিপেয়াৰ। এইটো মই সদনত এইখিনি সুবিধাটো ল'বৰ কাৰণে মই আগবাঢ়িম। অসম চৰকাৰৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াদেৱক মই স্পেচিয়েলি ধন্যবাদ দিওঁ। তেখেতে দল সংগঠনৰ একো পাৰ্থক্য নাৰাখি কোন বিৰোধী হয়, কোন মানে কি হয়, ৰুলিঙৰ হয়, এইবিলাকৰ একো বাছ বিচাৰ নকৰাকৈ একো পাৰ্থক্য নাৰাখি কাকো তেখেতে এই ধৰণৰ ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰা নাই, কাকো অন্যায় কৰা নাই। যোনে যেনেকৈ সুবিধা ল'ব জানিছে, যোনে যেনেকৈ মানে তেখেতক লগ ধৰি পেলাই আদায় কৰিবলৈ চেষ্টা চলাইছে, তেখেতৰ পৰা এইখিনি কাম সুযোগ সুবিধাবিলাক আদায় কৰিব পাৰিছে। আৰু যিবিলাকে এইবিলাক মানে ব্যৱস্থা লোৱা নাই, পদক্ষেপ লোৱা নাই, তেখেতসকলে মানে সেইটো পোৱা নাই। মই ইয়াৰ কাৰণে নোপোৱাবিলাকৰ মানে প্ৰতিও বেয়া তেনেকুৱা মন্তব্য দিব নাযাওঁ। কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াদেৱৰ পৰা এইখিনি তেখেতৰ কৃপাত মোৰ সমষ্টিৰ উন্নয়নৰ নামত যিখিনি উন্নয়নৰ পুঁজি বা আঁচনি আদায় কৰিবৰ কাৰণে লগ ধৰি কথাবিলাক কৈছোঁ, অৱগত কৰিছোঁ, আদায় কৰিছোঁ। আৰু তেখেতেও মোক নিজৰ বন্ধু হিচাপে, নিজৰ মানে এজন ব্যক্তিত্ব হিচাপে, অসমৰ এজন প্ৰতিনিধি, ৰাজ্যৰ প্ৰতিনিধি হিচাপে, এই অঞ্চলৰ দায়িত্ব থকা এজন বিধায়ক হিচাপে তেখেতে যি বিচাৰিছোঁ সেইটোকে দি আছে। আৰু তেখেতে একো মোৰ প্ৰতি অন্যায় কৰা নাই। একেবাৰে পজিটিভ এটিচিউড, পজিটিভ এটা দৃষ্টিভংগী লৈ পেলাই তেখেতে সদায় মোৰ সমষ্টি উন্নয়নৰ কামত মোক সহায় কৰি আছে। আৰু তেখেতৰ কৃপাতে মোৰ সমষ্টিত মই যিটো বিচাৰিছোঁ সেইটো পাই আছোঁ। আৰু আগলৈও তেখেতে যে মোক সদায় সহায় কৰি থাকিব, মোৰ প্ৰতি যে কৃপা আৰু মোৰ সমষ্টি বাকী ৰাইজৰ কাৰণে তেওঁলোকৰ প্ৰতি যে তেখেতৰ এটা সুদৃষ্টি আছে, তেওঁলোকৰ প্ৰতি যে তেখেতৰ কৃপা থাকিব, মোৰ এইটো দৃঢ় বিশ্বাস। আৰু আগলৈও তেখেতৰ লগত সদায় মোৰ যোগাযোগ আৰু সঘনে লগ ধৰি আলাপ আলোচনা কৰা, দাবী দাৱা কৰা, তেখেতৰ পৰা খোজা মেলা কৰা, এইবিলাক মোৰ অভিযান হিচাপে মই অব্যাহত ৰাখিম। खाजाबदो नामा जों एसे फट' लानि दे नियमाव दङ मुस्ताफा भाई আপুনি এই মাখাছে পরিখানে मुस्ताफा साहब আপনি স্যারের থাকবো লাগছে
Oh ya, oke. Dan जोङो ओरैबो हास'नाय हाबाफारिखौ फोजोबनो हाखांबाय दा जोंहाबै सिराव थांनानै गेवलां मेल जागोनाव ज' थांनानै हाजिरायनो थाखाय साफ्रोमखौबो गुरै खावलायनाय जाबाय। थांनाय लामाखौ बेखेवनायजों लोगोसे दिनै मोनबेसे जायगायावहाय लामा बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों? थारैनो दिनैनि दिनाव आं मोनसे गोलाव हाबाफारि लानानै न'निफ्राय ओंखारदों। प्रथम आङो रामपुर क'क्राझार रडनिफ्राय जागायनानै आंनिनो जोनोम गामि बानुगाव गामिजों हाबलांनानै सालबारि बुथियापारा गामिखौ नांहैनाय बा बे गामिखौ बारलांनाय मोनसे आराय देबनि 3 किल'मिटार 900 मिटार लामाखौ लुफुंनायनि बा बानायनायनि नामाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनबोदों। बेवहाय गोबांथार रायजोफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। बिनि उनाव आङो आंनि 29 नं क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय सेरफांगुरि पकेराग्राम रडनिफ्राय भगमाबिल गामिसिम हाबलांनाय मोनसे लामा दङ, खोब दरखारि लामा। बे लामाया 1 किल'मिटार 700 मिटारमोन। बेखौबो लुफुंनायनि नामाव जिहेतु आसामनि मुख्यमन्त्रि पकिपत निर्माण आसनिनि सिङाव मोनसे स्किमखौ सेंसन खालामनाय जादों आरो टेन्डार जाखांबाय। बेनिबो मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय रायजो राजाफोरखौ लानानै खालामदों। बेनि उनावहाय जोंनि सेरफांगुरि सियालमारि रडनिफ्राय जागायनानै बालाथं आरो बालाथंआ हाजारकिया रड आरो सियालमारि बाजाराव नांफैनाय मोनसे PWD लामा लुफुंनायनि नामाव अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। आरो जोबथारनायाव ब्रैथि लामा हिसाबै नैबे इस्लामपुरनिफ्राय थाइगिरगुरि गामि गेजेरजों हाबनानै थाइजौगुरि गामिसिम नांहैनाय बे लामाया खुब दरखारि लामा आरो बेजोंनो बे हाग्रा ओनसोलाव गामि फाथिनानै थानाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रा, गोबां गामिया, गोबां ओनसोला थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो गोबां जोंनि फंबाय बिनानाव सात्र साथ्रि जोंनि गार्जेन बिब' बिनानावफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनायाव आं नुनायाव दैज्लां बोथोर समाव बिथांमोना गोबां आख' फाख'आव उसुबिदायाव गोलैनाङो, खस्थ' मोननाङो। जोंनि फंबाय बिनानाव सात्र साथ्रिफ्रा लामा ससेनिफ्राय बिथांमोनहा माने हाब्रु दैब्रु जानानै थांफिननो गोनां जानाय बेबायदि मोनसे गोबां उसुबिदाखौ आं नुदों आरो बेखौ थांनाय दैज्लां समाव आङो स्वयं गावनो फैनानै आंनि मेगनजों नुनायलाय आं बे लामाखौ जेरैखि जाया मावनायनि मोनसे थांखिजों बावहाय आसाम गभर्नमेन्टनि पकिपत निर्माण आसनिनि गेजेरजों मोनसे सेंसनखौ होनाय जादों। दा टेन्डार जाखांबाय, थाबैनो बेखौ बानायनायखौ आराम्भ खालामसिगोन आरो बेनिनो अन्थाइ खाम्फाखौ दिनै बाव बेखेवफैनाय जादों। बे ओनसोलनि इस्लामपुर, जोंहा थाइजौगुरि, सौरायदाखा, माने नैबे थाइगिरगुरि, महेन्द्रपुर बेफोर ओनसोलनि जोंनि साउथ गंनिया प्राइमारि कमिटि BPFनि सिङाव थानाय जेसेबां कर्मि रायजो राजाफोर दङ बा गुबुन गुबुन दल संगठनफोर जायफोर दङ जोंनि हान्जायाव थानाय, हान्जायाव गैयै, बिथांमोनहा लामा जानायाव बयबो गिलु फालु मोजां मोननायखौ फोरमायनो थाखाय दिनै बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। हांख्राय हरनाय बायदियै बिथांमोनहा माने दिनै मतामत होदों जे बे लामाखौ लुनाया, बानायनाया बिराद मोजां जाबाय। बे लामाखौ जोंनो बयनोबो नांगौ। बे लामाखौ खालामनानै दिनै जे बानायनो थाखाय आगान सुरदों बे मोजां जादों आरो उनावबो बेबायदि गोबां लामा दं। बेफोर लामाफोरखौ मावनायनि हाबाफारिखौ लानो थाखाय आंखौ खावलायदों। आङो खोथा होदों जे जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि माने जेसेबां बे ओनसोलनि आख' फाख' बा उसुबिदा जानानै थानाय समस्याफोर दङ, हानायखिनिखौ MLA हिसाबै सम थासान्दियाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबां पुँजि मोनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लानानै मावनो थाखाय, बिथांमोननि सुबिदा खालामनानै होनो थाखाय आङो जेब्लाबो माने गेबें गोसोजों आवगायबाय थागोन, खामानि मावबाय थागोन। बे हाबाफारिखौ आं आखायाव लाबाय थागोन। बेखौनो आं दिनैहाय रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों। दायो जे आसाम एसेमब्लि सोलिगासिनो दं सार, बे आसाम एसेमब्लियावहाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो माबाफोर थांखि लादों नामा? आसाम एसेमब्लिया थांनाय 5 तारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो फैगौ 12 तारिख खालि आसाम एसेमब्लियाव जे बोसोरसेनि थाखाय जे मोनसे बाजेट बानायनाय जायो, बे बाजेटखौ ओइदिनखालि हाउसआव प्लेस खालामगोन, दाखिल खालामगोन आरो बे बाजेटखौ दाखिल खालामनायनि उनाव जों बाजेटखौ फरायनानै बा बाजेट स्पिचखौ खोनासंनानै मिथिनो मोनगोन जे देग्लाय आसाम गभर्नमेन्टआ
जौगाखांनायनि नामाव बबे बबे बिथिङाव बबे बबे बिफानाव बेसेबां थाखा हमनाय जादों आरो बेफोरनि गेजेरजों जोङो मा मा मावनो हायो बे गासैबो बाजेटआव बेरखांगोन आरो बेखौ जोङो जेब्ला जोंनि MLAफोर बा जोंनि सुबुंनि थान्दै जायफोर जोंनि दिनै एसेम्ब्लियाव दङ बिथांमोनहा गावबागाव समस्ति उन्नयननि थाखाय बिथांमोनहा स्टाडि खालामनानै बे बाजेटनि गासैबो खाबुफोरखौ लानायनि थाखाय जोङो माखासे राहा लामा लानांगोन आरो गावनि समस्तिनि बा आंनि समस्तिनि जौगाखांथारनांगौनि खामानियाव बबेबा मावथारनो गोनां गोबां जुदि इम्परटेन्स थानाय खामानि दङबा जे जिनिसा बाजेटआव मावजानायनि खुनु लामा नुनाय जायाखै बेखौ हाउसआव एसेम्ब्लि सिङाव दैखांनानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ नोजोर होयो बा बेनि थाखाय उननि बेलायाव फान्ड हरनानै खामानि मावनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामो बेखौ आङो दिनै फैगौ बाजेट प्लेस खालामनायनि उनावहाय माखासे मावथारनांगौ खामानिफोरखौ आं लिस्ट आउट खालामगोन आरो बेनि थाखाय उनाव जुदि आसाम गभर्नमेन्टनि खोमायाव सोनांगौ जायो आसाम गभर्नमेन्टनि दृष्टिगोचर खालामनांगौ जायोबा दाबि दावा खालामनायनि गेजेरजों हाउसआव बेखौ दैखांनो थाखाय आं साखाफारा दायो सरकाराव गैयाबाबो बिफेक दोलोआ रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौहाय सुफुंबोगासिनो दं बे बेलायावहाय सारा मा जोङो नैबे बाथ्राखौ जेखि हान्जायाव थाया जेखि दल संगठन खालामा बयबो सिखार जानांगोन थांनाय 15 बोसोरनि बिपिएफनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि आमोलाव गोग्लैसोनानै थानाय बिटिसि ओनसोलनि खना खनला मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव जेरैबायदि जौगाखांनायखौ जोङो नुदोंमोन बेखौ लानानै थारैनो बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा बयबो गोजोननाय दं आरो हाग्रामा महिलारिखौ बे खारनावनो रायखाङो बिटिसिआव बिपिएफनि सरकारखौ बे खारनावनो रायखाङो जे बिपिएफनि सरकारनि आमोलाव जेरैबायदि डेभेलप जादों सारा आसामाव भारतनि खुनु जायगायाव बेबायदि डेभेलप जायाखै दा बेबायदि डेभेलपआ अरायबो जाहाथे थाबाय थायो जाबाय थायो बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयो खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा दिनै बिटिसिआव जायफोर सरकार दङ बिथांमोनहा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि स्पिडआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावदोंमोन जेरैबायदि अनजिमानि डेभेलपमेन्टनि आसनिफोरखौ बिथाङा रायजो राजाफोरनो होनो हादोंमोन बेबायदि डेभेलपमेन्टनि आसनिफोर आरो बेबायदि डेभेलपमेन्टनि अनजिमाखौ दिनैहाय मावनानै होनायखौ जोङो बिटिसि गभर्नमेन्टनि दारैहाय आथिखालाव नुनो मोनाखै जायनि थाखाय दिनै तुलना खालामनानै नायदों जे हाग्रामानि आमोलाव जे जादों बेनि बादै आथिखालाव बेबायदि जेबो जायाखिसै निराश जादों रायजो राजाफोर डेभेलप जायाखै जेबो मावनो हायाखिसै रायजोफोरनि गांनाय उखैनाया सुफुंनाय जायाखिसै लामा सामा थिग जायाखिसै नै बेफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा अफेनलि गावसिनि खुगाजों बुंनानै मोनसे माने गावसिनि निराश जानाय गोसो बायनायखौ फोरमायदों आरो बेनो फोरमान जे बिपिएफ हान्जाया सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मावदों बेखौ रावबो मावनो हायाखै आरो दा सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफनि MLA हिसाबै आङो जेबायदि खामानि मावनो नाजाबाय थादों बेखौ आं बुंनानै लानांगौनि खोथा गैया रायजो राजा समाजनि मोनफ्रोमबो दल संगठननि नोंथांमोनहा मतामत लानो हागोन सोंनो हागोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबांखि सुजुग सुबिदा गैया मानो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय नाना नाथा नाजानायनि गेजेरजों डेभेलपमेन्टनि सुजुग सुबिदाखौ आङो लाबोनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ गोबाङाव जाफुंनाय जादों दासिम जे जाफुंदों बेखौ लानानै आंहा गोजोननाय दङ आरो माखासेफोर मोननांगौ दंबावो बेबो थाबैनो जागोन आरो बेखौनो आं दिनै रायजोफोरनि गेजेराव लानानै मावबाय थादों रायजोफ्रा जथेस्थ' बेजों सेटिसफाइड जादों सन्तुष्ट जादों आरो डेभेलपमेन्ट खामानि मावनायानो जों सायख'जानाय MLA MCLA बा बिजाथिफोरनि साफ्रोमनिबो दायित्व रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मावनो होननानैनो राजनितियाव दिनै जोङो ओंखारदों आरो बेयो जोंनि दायित्व कर्तव्य धर्म आरो बे दायित्व कर्तव्य कर्म धर्मखौ आं फल' खालामलांबाय थागोन रायजोफोरनि डेभेलपमेन्ट मावनायानो आंनि मोनसेल' एजेन्डा आरो सुख शान्ति रायजोफोरखौ माने निरापत्ता होनाय बे आंनि एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ लानानै আমার গতিকে আমার বিপেক দলৰ প্ৰতিও আমাৰ ৰাবাচিল গঠন কৰি মই এজন ৰাবাচিলৰ বিপেক দলৰ ৰাবাচিলৰ অৰ্গেনাইজেশ্যন সেই গতিকে আমি সকলোৱে ৰাবাচন গোষ্ঠী যিমান পাৰোঁ আমি আখলি লৈ আমি বিপেকত ভোট দিবলৈ আমি সকলোৱে আমাৰ ৰাবাচন তেখেতসকলে ৰাভা এজন ব্যক্তি আছিল কিয়নো আজিৰ দিনত যোৱা
25 যোৱা 2020 চনত পৰা ইহঁতে ইউপিৰ চৰকাৰ গঠন কৰি আজিলৈকে 3.5 বছৰ উকলি গ'ল। তথাপি BTCৰ যিটো বৰ্তমানৰ চৰকাৰ তেখেতসকলে BTCৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত কাম কৰিব পৰা নাই বুলি তেখেতসকলে সাক্ষাৎ কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ BTCত বসবাস কৰা সকলো ব্যক্তিয়ে আজিৰ দিনত ক'ব খোজে যে আজিৰ দিনত যিটো ইউপিৰ কোৱালিশ্যন চৰকাৰ চলি আছে তেখেতসকলে BTCৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত কাম কৰিব পৰা নাই। সকলো लेङाइ आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो बिएसएफनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंहा बे